1973 मायथाइनि रमान स्क्रिप्ट सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि सा 16 आंगो बर' फिसाफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेखौनो दिनै बाजिथि मुंख्लं सान हिसाबै जोंनि बर' साहित्य सभाया गोदोनिफ्राय खुंबोबाय थानाय हिसाबै देग्लायनि बे सानखौबो चिरां जिल्ला बर' साहित्य सभानि दैदेननायाव थुक्राझार हालामनि नब्लाङावहाय बेखौ खुंफुंनाय जादों। बाहागो लानो मोननानै मोजां गोजोननाय मोन्दों, मानोना सासे बर' फिसा हिसाबै बेखौ मावनायनि दायथ'आ आंहाबो दंखायो हिसाबै आं बेवहाय बाहागो लादों। सार, आथिखालाव जों आथिखालनि लाइमोनफोरखौ बर' थुनलाइ आफादाव खामानि मावनो आगबारिखौ। थुनलाइखौ बयबो खेंस्लायै बा थोंजोङै सिबिबोदों, बेखौ जों मिथिगौ आरो जोंहा फोथायनाय दङ साफ्रोमबो बर' फिसानि सायाव। नाथाय माखासे सुबुं दङ, रोंगौ रागौ जाब्ला जासे जानानैबो गाव हारसिं सोलोंथाइखौ लानानै हारिनि गुबुन जोलैफोरखौ थुनलाइनि गेजेरजोंआनो जा बा सोलोंथाइनि गेजेरजोंआनो जा बा फरायसालिनि सासे फोरोंगिरि बा सासे मा होनो एडभकेट जानानै समाजखौ दैदेननायाव हाबा हुखायाव बाहागो लायैखौ जोङो नुनो मोन्दों। बेफोरबायदि जायोब्ला जोंनि बर' बड'फा इउ एन ब्रह्मनि जा सिमां, गेरेमसा हारि दानायनि सिमां, बे सिमाङा मालाबाबो जाफुङा। नंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो बर' फिसाखौ मुंख्लङा 28 सेप्तेम्बराल' मुंख्लं सान बे नङा, साफ्रोमबो मुंख्लंखौनो मान बावनो थाखाय एटलिस्ट गावनि गोसोआव गावनि गोरबोआव जानजि खानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। बिटिआर सरकार फैनायनि उनावहाय थुनलाइयारि फोरबो खुंनानै थुनलाइखौ मुलुगनां थाखोआव गोसारहोनो नाजानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो बे थुनलाइयारि फोरबोखौ क'क्राझारावल खुङा लाबानो फैबाय थानाय समावहाय गुबुन स्टेटआव खुंनायनि माबा मोनसे थांखि दङ नामा सरकारनिफ्राय? जोङो जागायजेनदोंसो, जागायनायनि गेजेरजों गासैबो बाथ्राखौ जों खेबसेयैनो मावफुंनाया गोरलै नङा। अब्लाबो जोंनि बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 16 नभेम्बर बर' थुनलाइनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिल्लीयाव जा बर' हारिनि सिनायथिखौ होनो थाखाय सोलोंथाइ बिथिं, हारिमु बिथिङाव सोलोंथाइ होनो थाखाय आवगायदों, बेखौ जोंनि सरकारा जेब्लायबो एप्रिसियेट खालामो आरो जों बिथांमोनजों जेब्लायबो दङ। बेफोरबायदिनो जोङो खेंस्लायैबाबो थांनाय बारावबो जों केलकातायाव बैसागु प्रग्राम सेलिब्रेसन खालामनायनि गेजेरजों, दिल्लीयावबो खेबसे बैसागु प्रग्राम सेलिब्रेसन खालामनायनि गेजेरजों गुबुन आफादनि गेजेरजोंबाबो जों बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ।